Halo everyone, माबोरै दङ? मोजाङैनो दं नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खनसे बरायनो थाबाय। स' लोगोफोर नोंथांमोनहा जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनोबा नायलांबाय थादोलै आरो लोगोफोर नायनो बाबायसिनबाबो। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाहैबाय नोंथांमोननो आं मोनानि डिनारखौ एसे शेयार खालामनो होननानै सानबाय। ओमफ्राय दिनै मा डिनार खालामगोन नुगासिनो आं मा हादों बोथोर नालाय बोथोराबो एसे बोरैबा जादों ओंखायनो एसे थाबनो संनाय खावनायखौनो मोनानिखौ लाहार फाहार खालामनानै सानबाय। एसे आं मैगंखौनो हानानै लाबाय आरोना जाबाय 5:30 जाबाय बेरायनो थांनो ओंखारदोंमोन ओमफ्राय आंना बोरायाबो गैया आरोना लखा केसन थांदों ओमफ्राय माबा सासे सोरनिमोनलाय आरो चेनेल दङ आरोना बेहा थांगासिनो नालाय गोसोआ एसे बोरैबा मोनदों ओमफ्राय बिसोरो गावसोर थांनानै आंखौ फन हरबाय थादों ओमफ्राय आं गोसोआ दुखु मोनदों फन खालामबाय थाहा होननानै ओमफ्राय थांबाय आरो बिसोरो बिसोरनि भिडिअखौनो नायनांसिगोन बिसोर बहा बेरायनानै फैयो। मोनगौमोनदां आं फिसालायाबो एसे लोमजाबाय थादों नालाय थांनो लुबैयो आंना देहायाबो एसे प्रब्लेम जाबाय ओमफ्राय आंना फिसालायासो थांनो दावराव जाबाय गोसोखौ हमथाबाय आरोना गोसो हमथायाबाथ' जाया नालाय बोरायानो थांनो होआसै जिहेतु फिसालायाबो लोमजादों नालाय थांबाय आरोना ओंखायनो दसे न'आव रेस्ट खालामनानै लाबाय अखा बोथोरबो नालाय ओंखामबो जानो हायाखै आंना फिसालाया लोमजानानै बिदिब्ला लोगोफोर आं दा मैगंखौ हानानै लाबाय थानोसै।